थाना सालकिसा रोमै त्रिपुरा हास्तिनि क्रं थायो नबार वातै कतर बांगुदिरि कतर फाइमेनि जाक नांजार गोबांमा त्रिपुरानि नक नुखुं खुंसिले चिलाइफिला चाजा कथर क्लाजाङै बागै चिलाइफिला अंगै तंथनो करै अंगै गोबांमा थाइरगो खरक बमजा थां फायो ताबो बेलेखिनि किरि कर लाहार किनारो लामा किनारो तंमा बुफां बाफां रगो हाइनो कलायै बायख्रुबै तंबाख्या अबाहायनो बेलेखिनि किरि मासिंसा पातिमुं नुजागै फैया दिनै मार्च दाननि 30 सालमारि फुंनि दामसिनि सेक तामने जरावो गलागाटी आमचाइनि दयारामपारा रोंनक थंनकला बस्कांनि लामा गानाव तंमा बुफां कथरमा फुसा जागै क्लायै थांगा लाहारो सावैमानका फुंगो नबारवातै बांगुदिर कतर आजमसा पाकुक जागै फायै बुफां फुसा जागै लाहारन क्लायै थांगा पातिमुंगो सावैमानका गलागाटीनि सिंनि ताकरजला थांमनि लामा कसारो बुफां बायै क्लायै ताबो पतापसा क्लायजा आसक सिमि आ बुफां क्लाय मानिबाय जोंफ्रां थुंबो हायनो क्लायै थांगा साना तमनि बाय थांफाय खाने रुकुलंनि सागो बुफां कतर क्लायलिया अबाहायनो साका आमचानि खरकसा पातिमानि कक्तुमा सावैमानै लगलगिनो थाङै सयता दयरामपारा टीएसआर केमनि टीएसआर ब्रिलियारो बुफां रखवा खाना तो आता तिनी फुंनि वातै नबार आथिं थाके गुरि सिकाता और माने के ओखानो के तेराखौ वातै जादि न ओखाने दिबा हिसाब थानि बात जिका हम बोजागा खलाय रमा म तो दयरामपारा स्कुल दयरामपारा गाबसाबा हम बोरुट बाय बोरुट म गलागाटी जम्पु मिनि सिरि मुक्स आंसिम थदे बेबो ओ कामिनि ना ओ कामिनि आं दयरामपारा के ओफेन मुंसा पेन दुखुमालया ना के दुखुमाया কোন রকম বড় বাকি বাকি আছে ভগবান আসি তো হাতি বলে আচ্ছা ঠিক আছে।